Hello everyone, good morning बयनिसिमबो ओमफ्राय दिनैनि आंनि बे मिनि ब्लगाव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय ओमफ्राय लोगोफोर आङो मोनसे शेयार खालामसैलाय आरोना नोंथांमोनजों ओमफ्राय जोंना थाइजौ फिथाइया मोनगासिनो थ' दिनैबो नै लोगोफोर खेरखाजों खेरखासे हानबाय आरोना नै जोंना थाइजौआ ओमफ्राय मोखां गोजा जायो आरोना जोंना थाइजौआहाय नै बियो बिसिबांल' गोजा जादों आरोना लोगोफोर नै ओमफ्राय नै बेबायदि गोजा जायो आरोना थाइजौआ बेबायदि गोजा जायो बाखुरारा आरो नैबे खिन्थु टेस्टि आरोना बिराद टेस्टि नै बेबायदि गोजा जायो आरोना बांद्राय गोजा जायाखै थ' आङो खोन्थानो आरोना लोगोफोर नोंथांमोननो दा हानबाय आरोना बेसेबां हानखो 12टा 15टासो दङ आरोना लोगोफोर नै माने बेखौ जासिगोन आरोना जोङो दिनै थ' नोंथांमोनजों आं शेयार खालामबाय नै थाइजौआ जोबनोसैसो आरोना आमथिसुवायाव मोनजाहैस्लाबगोन ना मोनजाहैस्लाबलाथाय बुंनो रोंला आरोना थ' मोनजागासिनो आरोना जोङो अब्ला दिनैनि आंनि बे मिनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन बाय बाय